ओमफ्राय गथ'आ होमबा नोंसानि नङा गथ'आ जोंनि नङा फंबाय माने आङो खिन्थानि आरो नोंनो खोनासंदों माने गथ'आ बेवहाय बे ओमफ्राय बिस्वनाथ सारियालिनिमोन ओमफ्राय बिमा बिफाया हादानाव खारबोबाय ओरैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दुदुमारि होननाया बेवहाय हादानाव खारबोबाय आरो ओमफ्राय बिमा बिफाजों थाफैबायनो बे गथ'आबो ओमफ्राय थानानै दाना उनाव न'खराव बिदिनो मा जाखो मा माखो गथ'आ ना खामानि बाना खारखो खारनानै जोंनि गामियाव थाफैदों आरो ओमफ्राय जोंनि गामियाव थाफैनानै बे जोंनि फंबायजों थाफैबाय ओमफ्राय दाना आंबो चिरांनिफ्राय आलासि जानो न'आव थांदोंमोन आरो ओमफ्राय बे समाव थांनायाव नुनानै बे गथ'फोरखौ गोदाव सोराव नुनायखाय आङो होनदों आरो मानो गोदाव सोराव जाखो नोंसोरना बिमा बिफा दंना गैया आरो ओंखाम दै मोनजायाखैना मोनजादों बिदि मानो थालाबायखो होनना सोंबाय आरो आं ओमफ्राय अब्ला बिसोरो बुंबाय बिमा बिफा दं अब्लाबो अना आंना बिमाया गदायसो आंखौ होखारदों आंनि फैसा थाखा हाजिरा मावनाय मानाय लाजोबो ओंखायनो आं खारबाय आं थांफिनला न'आव होनबाय आरो अब्ला नोंसोरनो बेबायदि दैज्लां बोथोराव सोर ओरैनो मावा दाङा ओंखाम होबाय थागोन नोंसोर जुदि न'आव थाङाबा बे जोंनि बिमाइनाव दा थासै जोंनाबो बिमाया एसे गोरिब ओमफ्राय जोंना हौवाफोर गैया जोंनि न'खराव मोसौ मोसा खाथावदाव थाहैनोबा थाहैदो होनबाय आरो आं गथ'खौहाय ओमफ्राय गथ'आ औ होनबा आं थाहैनोसै होनबा होननानै बुंबाय ओमफ्राय बेलासि बेलासि थाफैबाय बे गथ'आ ओमफ्राय थाफैनानै दाना साननै सानथाम जाबाय ओमफ्राय जानानै नै बिमा बिफाया होनहरबाय आरो बेखौहाय नोंसिनाव जोंनि बिदि मानसि खालामना दंमोनलाय होनबाय जों लायगोन औ दङ ओमफ्राय दाना गथ'आ माबाबाय मा होनो ओइदिनखालि औवा दानहैदों आरो आंनो फैसा नांगौलै हाजिरा मावहैनो होननानै औवा दानहैबाय ओमफ्राय जों गथ'खौ होनदों नों थांनो नाङा नोंनि बिमा बिफाया नोंखौ दिनै लांनो फैयोनो दा थांसै होनबाय अब्लाबो गथ'आ मानिया थांथारो आं थाब फैगोन होनबाय आरो ओमफ्राय दे होनबालाय थाबल' फैदो दाननानै होनना ओमफ्राय औवा दानहैबाय बिमा बिफायाथ' सफैबाय ओमफ्राय नेगासिनो नेबाय गथ'आ फैद'आसै ओमफ्राय उनाव फैबाय आरो फैनानै दाना माने गामिनि मानसिफ्रा बेखौ एसे सप्तासेसोनि गेजेराव होनबाय आरो गथ'आ सिखावसोनो बिदिबायदि खावलाबायो बायदिसिना माबायो होननानै बुंबाय जाहैदों ओमफ्राय हाब गथ'आलाय मानो सिखाव जानांगौ मोजां गथ'आ मानो सिखाव जानांगौ गथ' मानसियालाय महा खावनो रोंनांगौ बेबायदि होनबाय आरो ओमफ्राय मोसौ मोसा खावना लांजोबगोनसो बियो नोंसिनाव दादोन होनबाय थायोनो आरो जोंनि गारजेनखौहाय ओमफ्राय मानसिफोरखौ गामिनि मानसिफ्रा लोङो जायो ओमफ्राय गथ'खौ बुथारनो मानो होनबाय थायो जाहैदों ओमफ्राय जों होनबाय आरो गथ'खौथ' जों दोनबाय अननानै ओमफ्राय गथ'खौ बिदि बुथारलाबायोबा दाया जोंनावसो जागोन ओमफ्राय बे जायगाया जोंना एसे आलादा गथ'आबो न'आव थांथाराबा जोंनावनो थाथोंसै होननानै जोंनि फंबायजों चिराङाव आलासि जाफैबाय आरो फंबाय ओमफ्राय आलासि जाफैनायाव आङो गथ'खौ लाखिबाय आरो ओमफ्राय होमब्लालाय नों जोंनावनो थादो नों न'आव थांथारलाबा होनबाय आं थाङा न'आव आं थांथारा होनबाय आरो ओमफ्राय होनबा नों बेयावनो थादो आं नोंखौ बेयावनो आरामसे मोनसे मोननै मावदो ओमफ्राय आंनाव गारिबो दं आं बेखौ गारिखौ फोरोंगोन नोंखौ ओमफ्राय नों बेयावनो मावनानै दांनानै जादो देरोबा आं नोंनो हा फुवासेसो होनानै आं नोंखौ बेयावनो दोनगोन होनबाय आरो आं फंबाय ओमफ्राय बिदि होननानै दोनबाय आङो ओमफ्राय दोनै मावो दाङो जायो थायो आरो ओमफ्राय दाना ओरै जादों फंबाय बियो आंनि फैसा आं इसोरनो दान होयोना सानफ्रामबो फैसा ओमफ्राय बे फैसाखौ आङो माने बेखौ आं न'खरनि मानसि सानबाय आरो बेखौ फंबाय बायदि अनबाय गोबावबो जाबाय ओमफ्राय आं बोरायाबो दखान होयो आंबो दखान होयो सानैबो थाङो आरो ओमफ्राय बोराया एखमबा अट' सालायो आं दखान होयो ओमफ्राय जों बेखौ न'आव हारसिङैनो गालाङो ओमफ्राय न'आव थालाङो जों सकेस साबि न'नि साबि ओरैनो गालांजोबो आरो बेनोनो जमा होलांजोबो ओमफ्राय मानसिखौबो जों बेबायदि थाखा फैसानि बायदिसिना खालामगोन मागोन सानासै आरो बेखौ ओमफ्राय नै बिनि उनाव बेयो जोंना बिमाया अपारेसन जानानै न'आव दंफैयोमोन आरो आंनावनो दोनथ'दों आरो आं ओमफ्राय दाना बे समाव सानसेखालि आं बिमाखौ एसे देहाया मोजां जाबाय नालाय गालांनानै दखान हैदों आरो ओमफ्राय दखान हैनाय समाव बिमाया आंबो देहाखौ जिरायबाय थाबा राखांनाय नङा एसे एसे थाबायनो होननानै थाबायदों जाहैदों अब्ला बे गथ'आ न' सिङाव सिरि हाबनानै दंगासिनो ओमफ्राय बिमाया लासै लासै थाबायनानै खामसालि उवालावहाय आखाइ हमनानै थाबा बे गथ'आ न' सिङाव सरकेसावहाय फैसा थेमाखौ खेवगासिनो जाहैदों ओमफ्राय दाना फैसा थेमाखौ खेवबाय थानाय नुबाय बिमाया ओमफ्राय अब्लाबो जेबो होनासै आरो ओमफ्राय आंनो खिन्थाखोमाबाय बिमाया बे गथ'खौ जेबो ओमफ्राय गथ'खौ मा खालामखो नोंलाय मानसि गैयियावलाय बेवलाय होनबायनो आरो ओमफ्राय बिदि होनबा गथ'आ गुल्ला बागदावबायनो ओमफ्राय बागदावबाय नालाय बिमाया दाख्लाम बेबायदि इसोरनि फैसा दोनो बेयाव बिसोरो इसोरनि फैसाखौ नस्थ' खालामबा खस्थ' मोनो मानसिया होनबायनो आरो बिमाया ओमफ्राय आं जेबो खालामाखै होनबायनो खालामाखैबाबो अरजाला दे फैदो होनबायनो ओमफ्राय बिमाया आंनो खिन्थाबाय गथ'आ बेबायदि फैसाखौ लादों नामाथाय गथ'खौ एसे नोजोर होदो नोंसोरो मोजाङै मोजां जागोन ना मा गाज्रि जागोनथाय होनबाय आरो अब्ला जों होनबाय ओमफ्राय आङो मानो बिदि लानांगौ अब्लाबो आं गथ'खौ रायाखैबो जेबो होनाखैबो आरो फैसाखौ लादोंमोन नामा इयो
हा फैसाखौ लादोंमोन फैसाखौ लादों औ फंबाय लादों फैसाखौ बेसे लादों खावदों माबा बे थख्रायावहाय गासै थाइसे थाइनैयाबो बिदिनो 300 400सो दङ आरो ओमफ्राय 10 गथा गथा गोमोआ बेबो टिफिन दाबासो आरो फैसाया ओमफ्राय आंनि न'नि दखानखौबो आं बेनोनो हगारजोबो मोजां नंनानै ओमफ्राय जोंनि रायजोनि सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा सासे मानसिया सुर होफैदोंमोन 600 थाखा ओमफ्राय बे 600 थाखाखौबो लादों आरो बियो ओमफ्राय लानानै खारदों ओमफ्राय लाबाय गथ'आ ओमफ्राय फैसाखौथ' बिदि जेनेबा बियो खावबाय नालाय ओमफ्राय जोङो बिमाया आंनो खिन्थाबाय आरो गथ'आ बिदि खावबायदां होननानै ओमफ्राय आं होनबाबो खिन्थायासै गथ'खौ जेबो बुङासै ओमफ्राय नै आं जेब्ला न'आव थांनानै फैयो अब्ला गथ'खौ होनबाय बोराया होनबाय आंना फैसाया मानो गोमाजोबखो जोंना इसोरनो दान होनाय फैसाया गोमाबाय अबेहाय थांखो बिदि होनबाय आरो अब्ला आं होनबाय गथ' नों लादों नामा फैसाखौ होनबाय आङो ओमफ्राय आंथ' लायाखै होननानै थगायबाय बे ओमफ्राय जोंनाथ' बिमाया नुसनखानानै दंखायो बेखौ ओमफ्राय नुसनखाना आंनो खिन्थाखाबाय अब्लाबो आं गथ'खौ रायाखिसै मानि मालाय मानसि रायबाबो गाज्रि मोनगोन होननानै मोजाङै बुंबाय आरो लादोंबा खिन्था फैसाया बेसेबां लाखो ओमफ्राय नों आंनो माबाफिनजोबदोल' होननानै बुंबाय आरो आं फैसाखौ सोसननानै दोनफिनजोबसै होननानै ओमफ्राय लानानै सासे सेंग्रानोबो हैदोंनो बियो बेरायबायनो ओमफ्राय गथ'फोरखौबो मेथाइ जाहोदों ओमफ्राय बे सेंग्राया आंनो फैसाखौ बाजै बे फैसाया इसोरनिसो होननानै ओमफ्राय हरफिनदों आरो आंनो बे फैसाखौ ओमफ्राय दा नागिरबानो जाबाय आरो फंबाय बे गथ'खौ जोंनो मोनथोंसैल' गथ'नि नामा सुमित मा लिरो सुमित गावसोरो सरगयारि होनदों आरो सुमित सरगियारि ओमफ्राय मा जायगायाव थायोमोन नोंसिनि जोंनि बियो आगोलाव आमलायगुरियाव थायो आरो दा आंनियावहाय थायोमोन आमलायगुरि माने मा चिरां डिस्ट्रिक्टआव फंबाय मा एरिया गोलैयो रुनिकाटा ना मा गोलैयो खासिक'त्रा बामोनगाव आमलायगुरि खासिक'त्रा बामोनगाव आमलायगुरि औ ओमफ्राय जोङो दा गथ'खौ जों रायाबो होनाबो जोङो मोनबा मोजाङैनो मोजां बुजायनानै बेनो गाननाय जोमनाय बायनानै थाखा एसे हरनानै जों न'आव दोनलांगोन जोंनाव एसे मावा नङा खामानि दामानिबो मावबाय नालाय ओमफ्राय जों बुफेराखैबो जों रायाखैबो फैसा लानायखौबो जों जेबो होनाखैबो आरो माने ओमफ्राय बियो जों गाव सानबाय फैसा लानायखौ गावखौ नुखाबाय नालाय बियो आंखौ बुसिगोनदां फैसा लानायखौथ' नुखादों नंनानै बिदि साननानै खारदों जानांगौ बियो जोंबोथ' जेबो रायाखैबो होमबाबो दर मारिजोबनाय जोंना ओमफ्राय माबायाबो गेटआबो मारिजोबनाय ओमफ्राय औवानि बेरा नालाय बेजों गाखोनानै खारदों जानांगौ बियो दराथ' खेवनाय नङा नालाय ओमफ्राय जों हरनि 11थायाव ओंखारबा नायबाय दरा खेवनाय ओमफ्राय मानसिया थफ्ला थफ्लि लानानै खम्बल गांसे लानानै मना प्लास्टिकनि मना गांसे दंमोन आखाय गोनां बेखौ लाना खारदों आरो बे रायजोफोरा नैबे नुबाय थानाय गथ'खौ नुदोंबाथाय हमना दोनबानो जाबाय नैबे मादैमोना नागिरगासिनो दङ बे गथ'आ माने बिसोर न'आव थायोमोन ओमफ्राय मा मोनसे गोरोन्थिनि थाखाय माने बुजां खिनानै गथा खारलांनो बियो दा जायफोरा नुदों बेखौ बे नाम्बाराव फन खालामनानै फोरमायहरबानो जाबाय नैबे मादैनो गथ'खौ नांफिनगौ जेरावबो नांफिनगौ माने बिथांमोना फैसाखौ हरनानै बा गस्लाफोर बायनानै न' हगारफिनदों होनना बुंदों आरो बेखायनो मानसिफोरा जेनेबा नुदोंबाथाय बे गथ'खौ नुदोंबाथाय नैबे नाम्बाराव फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय नैबे मादैनो मादैना मा गोबां दुखुआव दंगासिनो दं दा नागिरलाबायनानै हालाय हाफाय जागासिनो दङ बेनिखायनो आंनि नाम्बारखौ दिनै मोननानै फन खालामदों बिसोरो दिनै आंनाव ओमफ्राय दा नोंथांमोना सेयार खालामदो आरो बेसेबां हागौ एसेबां सेयार खालामदो जाहाथे बे गथ'खौ मोननो हायो बे गथ'आ जेब्ला न'आव फैगोन अब्ला बेखौ न'आव हरफिनखागोन बे गथ'आ गिनाङा आरोना गथ'आ नायदोंबाबो बे भिडिअखौ गिनाङा नोंथाङा बे भिडिअखौ नायदोंबा गिनाङा फंबाय नोंथाङा फैफिनबानो जाबाय न'खौ रावबो बुवा रावबो आखाइ होआ ओमफ्राय दा जों बेबायदि गाज्रि बेब'हार मावगोन होननानै जों मोनथियाखै अब्लाबो जों बिनि आखलखौ नुदोंबाबो जों रायाखैबो जेबो होनाखैमोन आरो बुजायनानैसो दोनदोंमोन जोङो गाज्रि बेब'हार खालामनो नाङा गाज्रि बेब'हार खालामबा गावनो खस्थ' मोनो होननानै जों बुजायदोंमोन आरो नोङो बोसोरथामसोनि उनावनो गावनि आथिङाव गसंनो हानाय सासे मानसि जागोन जों नोंखौ गारि ड्राइभार खालामगोन फोरोंगोन आंनावनो अट' दं जों बिदि बायदि होनदोंमोन आरो बेखौ ओमफ्राय दा बियो हथारै मारै गोसोखांखो बियो फैसाखौ खावै बिरि सिगारेट बायहैयो आरो बेबायदि मानसिया आरो मस्थ' भगबाननि फैसाखौ खावबालाय औ भगबाननो होनाय फंबाय आं सानफ्रामबो सोरांबानो होयो आं जय गुरु नालाय आङो सोरांबानो आङो इस्थ' ब्रिथि होयो आरो मावनाय दांनायनि सिगां आं सिखारबानो होयो आरो ओमफ्राय बियो रायजोफोर नैबे नुबाय थानाय फंबायखौ नुदोंबाथाय खोन्थाहरबानो जाबाय नैबे मादैनो ओमफ्राय नुदोंबाथाय आरो जुदि हायोबाथाय हमना दोनबानो जाबाय नैबे मादैमोना लायगोन फन खोन्थाहरबानो फन हरनानै खोन्थाहरबानो लायगोन नैबे मादैमोना जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खासिक'त्रा आमलायगुरि ना औ खासिक'त्रा बामोनगाव आमलायगुरि